देंखोआ जोंनि गोसोखौ थाजिम खालामो। बड'सानि स्टुडिय'आव बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि उदालगुरि जिल्ला खैराबारिनि मोनसोम बर'। मेथाइ रोजाबनायाव गिबियाव सोरनिफ्राय थुलुंगा मोननाय? दासिमाव मा रावनि आरो दोंबेसे मेथाइ रोजाबबोखो? बड'लेण्डनि अनगायै बबे थावनिफ्राव मेथाइ रोजाबबोखो? थांनाय समाव मा बान्था आरो मा हाबाफारियाव बाहागो लाबोखो? फैबाय थानाय हाबाफारिनि थाखाय मा बायदि प्रिपारेसन जादों? बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ लानानै गुवारै गाबोन मोनाबिलिनि 6 रिंगायाव भिडिअ जार्नालिस्ट दैमालुराम बर' आरो बाबुराम बर'जों लोगोसे बड'सानि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिजों दान्दिसे मोगा-मोगि नोंथांमोना नायदो बड'सा खौरां बिजोङाव। दिनैनि सिनायथि आरो बे सिनायथियाव आंजों लोगोसे दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि हालामनि मुंदांखा बर' मेथाइ खनगिरि बिथां मनसुम बर'आ। फै जों बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ बे समाव जोङो थोंजोङै मिथिनो लानि। निउज डेस्क बड'सा।